APSC आनजाद होनानै मा साख्रि मोननो हायो गोबाङानो आंनाव सोङो। दा फरायफुनाय उन्दै फरायसाफोरा गोबाङानो बेफोर बाथ्राखौ मिथिया। बे भिडिअनि थांखिया जायफोर फरायसाफोरा बेफोरनि सोमोन्दै मिथिया बिथांमोनखौ मिथिहोनाय, फरायसाफोरा बेफोरखौ मिथिना थानाया गोनां। भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला APSC आनजाद होनानै मा साख्रि लानो हायो बेनि सोमोन्दै 1% नोंथांमोना मिथिनो मोनगोन। आसामनि बयनिख्रुइ देरसिन साख्रिनि आनजाद होनोब्ला APSCनि आनजादखौनो बुङो। मानोना आसामनि देरसिन साख्रि ग्रुप A ग्रुप B नि साख्रिखौ APSC एग्जाम पास जाबासो मोननो हायो। दानिया फै APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम होनानै मा साख्रि मोननो हायो मिथिना लानि। जानो हागौ बेनि गेजेरावनो नोंनि थांखियाबो दं। बबेबा मोनसे जायगासिम थांनो बा सहैनो थाखाय जेरै मा ट्रेन गाखोनांगौ, मा बास हमनांगौ, मा लामाजों थांनांगौ, बबेयाव ओंखारनांगौ बेखौ मिथिना लानाया गोनां। थिग बेबायदिनो मा एग्जामखौ होयोब्ला मा साख्रि मोननो हायो बेखौ जेब्लायबो मिथिना थानाया गोनां। APSCआ खुंनाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम होनानै मोननाय साख्रिफोरा जादों ACS आसाम सिभिल सार्भिस, APS आसाम पुलिस सार्भिस। जायफोरा DSP जानायनि खोथा सोंबाय थादोंमोन बिथांमोना बेखौ पास जानांगोन। आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ सार्भिस, लेबार अफिसार, सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्स, सुपारिनटेन्डेन्ट अफ एक्साइज, डिस्ट्रिक्ट ट्रान्सपर्ट अफिसार DTO, Assistant Registrar of Cooperative Societies, Inspector of Labor, Inspector of Taxes, Inspector of Excise, Senior Inspector, Auditor of Cooperative Society, Assistant Employment Officer, Block Development Officer, Extension Officer, Sub Registrar, Child Development Project Officer, Inspector of Legal Metrology, Assistant Manager of Industries, बायदि बायदि। बेफोर गासैनि गेजेराव बबेबा मोनसे साख्रिखौ मोननोब्ला नोंथांमोना APSCनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ होनानै पास जानांगोन। नाथाय मोनसे बाथ्रा, गोबां मानसिफोरानो APSC एग्जाम बुङोब्ला सिभिल सार्भिस एग्जाम बा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौल' मिथियो। ACS, APS, ALRS, BDO, टेक्स इन्सपेक्टर, लेबार इन्सपेक्टर बायदिखौल' गोबाङानो सानो। नाथाय खालि बेल' नङा, APSCआ आनजाद खुंग्रा मोनसे आफाद बा कमिसन। सिभिल सार्भिस एग्जामनि अनगायैबो APSCआ गुबुन डिपार्टमेन्टनि थाखाय गोजौ रेंकनि साख्रिनि आनजादफोरबो खुङो। जेरै जुनियर इन्जिनियार, एसिस्टेन्ट इन्जिनियार, पाब्लिक रिलेसन अफिसार, SCRT, डाइटनि लेक्सारार, फरेस्ट रेन्जार आरो गोबां बायदि बायदि। बेफोरनि थाखाय APSCआ आलादा आनजाद खुङो। बेफोर गासै साख्रिनि गेजेराव जायखिजाया मोनसे साख्रिखौ नोंथाङा मावनोब्ला APSCआ खुंनाय आनजादखौ होनांगोन आरो पास खालामनांगोन। बेफोरनि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला नोंथाङा APSCनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन। आरो बेफोरनि सायाव गुवारै भिडिअ लाबोनांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फंनैसो बुंनानै गालां। आं भिडिअ लाबोनो नाजागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।